गसाइगावनि श्रीरामपुराव 30 लाख रांनि करियान सिगारेट हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सीमा श्रीरामपुर 31 नं राजा लामायाव दिनै थांनाय हराव श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सेबनायाव गोबां बिबांनि करियान सिगारेटजों लोगोसे RJ-47 GA-4238 नंनि कन्टेनारखौ जब्द खालामो आरो सानै दुथांखौ खायो पुलिसआ। मोनथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय राजस्थान फारसे लांगासिनो दंमोन हमजानाय सिगारेटखौ। राजस्थाननि थागिबि गारि सालायग्रा जगेन्द्र जगी आरो लोगो सालायग्रा बाबलु गगीखौ खानानै श्रीरामपुर पुलिसआ जेरा सेबगासिनो। हमजानाय करियान सिगारेटनि बेसेनखौ 30 लाखनिबो बारा जागोन होननानै मोनथिनाय जादों। क्या नाम है तुम्हारा? कहाँ घर? राजस्थान। ये क्या लेके आया? मैगी का पैकेट है, इसमें सिगरेट है। मैगी के पैकेट में सिगरेट कहाँ से लेके आया? गुवाहाटी। गुवाहाटी। कहाँ जाना है? राजस्थान। तो मैगी के पैकेट में सिगरेट कैसे आ गया? ये हमको नहीं पता था। किसको पता है? उन्होंने बोला मैगी है, इधर को गई। तुम मैगी के हिसाब से लेके आया? हाँ। $30 लाख दे देना।